श्रीरामपुराव फिन आरोबाव गांजा हमनाय ट्राकखौ उदखारिफ्रा सावदों। श्रीरामपुर 12 जुलाइ 2022 मैया बेलासि समाव श्रीरामपुर पुलिसा हमनाय गांजा लाबोग्रा ट्राकखौ उदखारिफोरा हरनि समाव अर सावनानै गालांदों। सिमालटापु पुलिसा मैया बेलासिनि 2 रिंगासो समाव 31 नं श्रीरामपुर राजा लामायाव स्रोद सिग्रोमनानै गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे गंसे ट्राकखौ हमदोंमोन। HR 55V 5169 नंनि ट्राकजों लोगोसे गारि सालायग्रा गबिन्द कुमार जाखौ खादोंमोन पुलिसा। पुलिसनि सुलुङाव मोननाय बादिब्ला गांजानि बेसेना 50 लाख जागोन होननानै मिन्थिनाय जादोंमोन। हमनाय ट्राकखौ सिमालटापु पुलिसा थानानि सेराव दोनदोंमोन, जेराव उदखारिफ्रा हरनि खोमसिखौ सुजुग लानानै ट्राकआव अर सावनानै गालाङो। गांजा फालांगि खालामग्रा सिखाव फालांगि हान्जायानो खारिथि खोमोरनो थाखाय बेबादि खालामदों होनना पुलिसा सन्देह खालामदों।